Haja borian wili nah orang sini sih Afrika di sini orang Afrika này là ngay này chứ nhưng mà con để thấy Hajan tapi na dia no kunai orang sini sih gate mình bay lấy cho họ này ở đây nó borai bay gate mình bây giờ hấp lăng xưa này cái nào trong này lòng bây giờ anh đi khai lăng này cái đấy Singapore này Singapore bây giờ này जों मोनफैबाय आरोखि ना रायन'आव जों दा हाबसिगोन लाखांनानै जों सिङाव हाबसिगोन आरोखि बेरायनो फैदों दिनै दै लोगोफोर माने नोंथांमोननो देखायलांनो सानदों आरोखि ना आं एसे नोंथांमोननो आं बबे जायगायाव फैदों दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेयो जाहैबाय उदालगुरिनि सिङाव थानाय माने रायन' जायगा आरोखि ना दिनै बेरायनो फैदों जों एसे आवगायलांबावसै जोङो एसे नै जायगाया बिराद बरियाथार आरोखि थांफिनसिगोन जोङो रायजोफोर दै थांफिनसिगोन दिनै रायजों नायबाय आरोखि ना नायखांबाय न' फारसे थांफिनसिगोन आरोखि दै लोगोफोरा ओमफ्राय नै फैयोबा गस्लाफोर बायनोबा नैबावबो दङ दाउ गस्ला ओमफ्राय बायदिसिना टर्च बायदिसिना बायोबाबो नै बाहाय मोनो आरोखि ना बे एरियायावनो दङ ना किबा किबि कापड़ सापड़ पाय ना कापड़ पाबो सला कापड़ सब पाबो ना आच्छा ठीक আছে माने बे जायगायावहाय फैयोबा आरोखि ना जिबो मोनगोन बायदिसिना बायनोबो मोनगोन आरोखि दै नोंथांमोना फैयोबा नुफैनो मोनगोन ओमफ्राय जों दा बे समावहाय थांफिनसिगोन आरोखि न' फारसे ओमफ्राय हरैबो गेलेग्रा दंमोन हनै जोंहा बेजों देखायनो हानाय नंला नोंथांमोननो दा जों थांफिनसिगोन आरोखि एरिया बिराद गिदिरलै लोगोफोर माने नोंथांमोना फैयोबा नुफैगोन आरोखि ना बैथिंयै जोङो थाङाखिसै आरोखि ना जायगा गुवारथार ओमफ्राय जोंना माने टाइमा एसे खम नालाय ओंखायनो जोङो बेरायजोबनो हायाखिसै आरोखि ना दिनैहाय जोङो बेरायजोबनो हायाखिसै उनाव फैफिन जासिगोन दा न'आव थांनाय जानोसै आरोखि नैबेजों नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना जायगाया बिराद मोजांमोन ओमफ्राय बेरायजोबनो दिनै माने बे जायगायाव फैफेरखायाखैमोन नालाय दिनैसो फैदों आङो खेबसे फार्स्ट टाइम बरिया जायगामोन थ'
nih saya kakek sini ya tuh wah sampai di galai logofer नोंथांमोनाबो माने नैबे रायन'आव बेरायनो गोसो दंबा फैनो हागोन आं दिनै फैबाय आंबो फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोननो बिनि थाखायनो भिडिअनि गेजेरजों देखायनाय जाहैबाय आरोखि ना नोंथांमोनाबो जायगा बेरायनो गोसो दं फैदो फैबासो नुफैगोन खिन्थु फैयाबा नुफैनाय नङा आरोखि ना जों ओंखारसिगोन नै बिलायनाय गेट मोनबाय Rồi deh, kamu gue buka aku aja. Udah tapi lah, kamu ya. Deh, kamu ada. Thằng Vinh thế lên từ la bên đó từ hộ với dấu đình thế này thằng Vinh đó qua đây chỗ này thằng phải dừng này thằng kia ở đây à hai gì rồi mama jauh ke ya betul mama jauh ke hah cold drink lo sampai cahaya mata kayak kita gue thautar mandai saya apa ya beli gua ke banyak berat gue jauh sampai ni saya baik mana khalapan ini lagi mana dia ni dia gaya dia randang dia dia dong bahasa nungguman khalapan ini दा भिडिअखौ दोनथ'सिगोन दै लोगोफोर उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना नायनो गोसो दङबा बे जायगाखौ आरोखि ना रायन' एरिया बियो दोनथ'नोसै बाय बाय